हेलौ लोगोफोर खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअ बयखौ बरायहरबावनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांदो लोगोफोर एबा खामानि मावनो नागिरदों आरो सासेया इउनिफर्म सोलायदों हनै इउनिफर्म गानगासिनो ना बे बागानाव नायगोन आरो नागिरबाय नै लोगोफोर जों खामानिखौ मोजां दानसिना हो फंबाय बिदि मावनानै जायालानो जाया जोंना खामानिया मोजां एवदे हाग्राया एसे मोजां दान बे गुलि गुलियाबो साफा फोसाब ओरै नाहरलाय दानना हो मोजां दा बेफोरनोसै खामानिया जोंनिया दा बेफोरखौ मावनानै जानांगौ आरो दानना हो दाननानै मोजां आथिङाव नांगोन दे मोजां दान